हाब सार आं नोंखौ गोरिब होनाखैब्रा आं रावखौबो गोरिब होनो थाङा रावखौबो माहाजोनथार मालाय बेफोरबायदि आंहा जेबो जेलवेस गैया मेगन सानाय गैया एबा रावनिबो सायाव इनाय बुंनाय गैया जास्ट आं नोंखौ नुदों एबा रायजो राजाफोरा नुदों ना नोंनि गाननाय जोमनाय जेन'बा हाजार गोरिबानो जाया मानो भिडिअनि समावहाय भिडिअ खालामनाय समावहाय बेफोरबायदि जिला जिथा गाननानै दिन्थिनायखौ असनमान नुनायखायसो भिडिअसखौ आङो बानायदों भिडिअनि गेजेरजों नंगौ स' आङो बेबायदि नोंनि गाननाय जोमनायनि सायावहाय जिला जिथा गाननाय गोरिब होननानै आं नोंखौ नेवसियाखै बुङाखै मुगैयाखै मिथिबाय नोंनि बै बे एथ' असनमान गाननानै रायजोनि सिगाङाव भिडिअ बानायब्रा मोजां बानाय भिडिअ बानायनायावबो नोंहा गोबां पइन्ट थायो नङा होमबा सोरबा एन्टारटेनमेन्ट खालामो सोरबा कमेडि खालामो सोरबा बहुत बिदिनो ट्रेजेडि भिडिअ खालाम गोसो बायदि नाथाय नोंनियालाय मा नोंसोर सानैनालाय माबा हौवानि जोबोद लासिंसिं आरोना आं बेफोरखौ बुंनो थांलिया नोंथांमोनानो नुगोन रायजो राजायानो नोंथाङाबो नायनानै नायफिनबानो नुगोन नोंनि भिडिअसआ माबायदि जादों लागाव बिमा हामालै हामा हाब एफा गिदिर फान्थाव बायमोन नोंलाय आयु हामालै थुथुनबावबायसो हामालै आंबि हामालै हे हामामबा आरो रायजोफोरा कमेन्ट खालामगोन मा होनो नायग्राफोरा भिउवार्सफोरा आरो आं माखासे भिउवार्सफोरखौबो बुङो नोंगौ जोङो सापर्ट होनो नांगौ माबायदि मानसिखौ मानो होनोब्ला एसेग्राब नेहाद एसेग्राब गुबुंले भिडिअस बानायग्रा गोबां बर' जोंनि हारिनि बिदा फंबाय बिब' बिनानाव मोना ओंखारगासिनो ओरैबायदि गाज्रि भिडिअ खालामो ना नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुबोबाय नै दाखालि बावैसो खनजिथा बर'नि सायाव गोबां इनाय भिडिअस खालामनायनि थाखायहाय दिनै माबा खालामबाय रायजोफोरा मिथिं लेंनाय जाबाय स' नोंथांमोना मोजां आरो गाज्रिखौ बिजिरनानै नायनो रोंखायो स' जोङो मोजांजों माबायदि सापर्ट होनांगौ गाज्रिजों माबायदि सापर्ट खालामनांगौ नोंथांमोनाबो बिजिरनानै हमनो हायो स' आं नायग्राफोरनि सायाव बुङो गोबाङानो बेफोरबायदि नंबां जाबां भिडिअस लाबोनायावहाय सापर्ट होनायनि थाखायनो बैफोरो माने एकदम माबा खालामो आरोना माने जौगानो माने बिसोरो मोजां मोनो गावसोरबो मोजां मोननायनि थाखाय सापर्ट खालामनायनि थाखायसो बिसोरो बारानिफ्राय बारा भिडिअस लाबोग्रा जायो माबायदि भिडिअस लाबोयो गनायजाथावै भिडिअस लाबोयो स' आं बेखौनो बुंनो होननानै लाबोदों आरोना दिनैहाय मानो होनोबा बिथाङा बुंदों आंखौ गदाय लानो आरे बाबा जोङो जुलिया खनसेल' जायो आरो थैनायाबो खनसेल' जोनोमाबो खनसेल' जों गदाय लानोब्लाबो एन्टारटेनमेन्टआव बुंदों आं बुजिदों नाथाय बेफोरबायदि आंहा एन्सार गैया मानो होनबा नोंथांनि बुंनायावहाय माखासे गोबां रं आं नुहुरदों बेफोरबायदि बुंनो नाङा सासे नोङो बिफा जाबाय सासे हिन्जाव गोनां मानसि बेफोरबायदि रावफोरा समाया आरोना समाजाव समाया आरो जों बेबायदि मानसि नङा जों इसोरखौ गिग्रा मानसि जों पापखौ मुगैग्रा मानसि जानानै जों पाप मावो गोबाङानो पाप मावो नाथाय इसोरा निमाहा होगोरि होननानै जोङो मिथियो इसोरा जोंखौ निमाहा होयो बिनि थाखाय जोङो जेब्लाबो पापखौ मुगैनो रोंनांगौ नेवसिनो रोंनांगौ पापनिफ्राय गोजानाव थानो रोंनांगौ अब्ला न'खरा जेब्लाबो गोजोननाय थायो स' जियानो जा जोङो मोजांखौ आवगायलांनो जेब्लाबो बयबो हाथों ना जों नोंथांमोना सापर्ट खालाम जाय नायनानै मोजां मोनदों कमेन्ट खालाम नोंथांमोननि गोसोनि साननायखौ आरोना